आं बेखौनो खावलायगोन जेसेबां बर'नि गेजेराव जाति संगठन दलफोर दङ फिसा फिसा अर्गेनाइजफोर दङ आरो बिनि अनगायैबो बेसेबां ससाइटि दङ बेसेबां फिसा फिसा अर्गेनाइज थायाथों मानो बे अर्गेनाइजफोरा गासैबो ज' जानांगौ आरो ज' जानानै गासैबो खौसेनि बोलोजों जोङो गभर्नमेन्टजों जों जुजिनांगोन जोङो जेरैखि जायाबाबो संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा जों बे रायजो बिनायखौ जों साक्सेसफुल खालामथारनांगोन आं बेखौनो बुंनो नागिरो। बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि गाहाय नेहाथारि आरो बे हिसाबै आं दिनै बेखौनो बुंनो नागिरगोन दिनै बनस'नि 4थि खेब जोनोम सान आरो बे 4थि खेब जोनोम सानाव जोंबो बाहागो लादों जोंनिफ्रायबो गोग्गोमैनो खमसे खम 50निबो बारा जोंबो बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायनि गुबै खारनानो जाबाय जोंहा खौसेथि जानायनि मोनसे सम सफैबाय मानोना जोंनि बर'फोरखौ राजनितिक हान्जाया गले गले थगायबोदों आरो थगायबोगासिनो दं जेरैखि जाया जोंखौ गादबनानै दोननाय बर' हारिखौ गादबनानै दोननाय जेरैहाय 6 सिडिउलखौ जोंनिफ्राय सेनानै लांफिननो नाजानाय आरो 8 सिडिउलखौ दिनैसिमबो अफिसियेल राव हिसाबै बाहायनाय जाया आरो बिनिखायनो जों मोनसे सिन्था खालामदों जे जोंहा खौसेथि जानानै जोङो जेब्लासिम बर' रायजो मोना अब्लासिम जोङो बर' रायजोनि थाखाय जोङो आन्दलन खालामफिननांसिगोन आरो जों बर' रायजो मोनागौ माने जोंनि बर' रायजोफ्रा माने गोजोनै थांना थानायनि खाबुखौ मोननाय नङा होननानै आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों।